बे चेनेलनि गेजेरजों मोनसे गोनांथार खौरां फोसावनो लानाय जादों नोंथांमोननिसिम। दा नोंथांमोनहा नुनो मोन्दों जे जोबोद दुखुनांथाव रादाब आरो गोनांथार खौरां बेयो नोंथांमोनहा नुनो मोन्दों। दा बाहाय जोंनि आसामाव रेकर्ड जादों गोदान रेकर्ड। दा बे गोदान रेकर्डआनो जाहैबाय दिनैनि गेजेरावहाय हठात 2 घन्टानि उनावहायनो 53 सा कभिड-19नि एक्टिभ केस मोननाय जादों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जादों। दा बाहाय नोंथांमोनहा नायनानै अनुमान खालामनो हागोन। दा नुनो मोन्दों 11.20 AM आवनो गासै 7 सा गोदान मोननायजों लोगोसे 266 सा पजिटिभ केस मोननाय जादोंमोन। दा बेनिनो बावैसो उनाव हठात अदेबानि 1.4 PM हठात 1:40 बे समावनो बेखिनि समावहायनो दा नोंथांमोनहा नुनो मोन्दों गासै 53 सा एक्टिभ केसेस मोननाय जादों होन्दों। दा बे गोदान 53 सा एक्टिभ केस मोननायफोरा 44 साया सरुजाई क्वारेन्टाइन सेन्टाराव दङ आरो 7निया डिमा हासाव डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय 2या काछार जिल्लानि होन्दों। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों एसे सिगाङाव 11:20 फोसावनायाव नोंथांमोना नुनो मोन्दों 7 सा गोदान केसेसमोन। बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों हजाइनि, नाथाय सरुजाई क्वारेन्टाइन सेन्टाराव दङमोन आरो सासेया धुब्रीनि, नैबेबो क्वारेन्टाइननि सिङावनो दङमोन। नाथाय नैबे सानैखौ हठात दासि 53 सा गोदान मोन्दों। बेनिखौ 7नि डिमा हासाव डिस्ट्रिक्टनिया क्वारेन्टाइनाव दं नामा बेखौ खिन्थानाय जायाखै आरो 2या काछारनिफ्राय मोननाय बेबो क्वारेन्टाइननि नंगौना नङा बेखौबो बिथाङा बाहाय मेनसन खालामाखै। खौरां बिजोंफोराव खिन्थादों जानो हागौ। दा बाहाय नोंथांमोनहा बेखौनो सोमोनांथावा बेनो आसरित हठात बेखिनि समावहाय गोदानै दासिम जोंनाव जेसेबांनाखि जाबोदोंमोन आसामाव पजिटिभ केस, दा बेयो दिनैहाय रेकर्ड जादों। खेबसेनो बेसेबां बुरजा जोङो मोनफेराखैमोन। गुबुन गुबुन हादोर एबा गुबुन गुबुन भारतनि रायजोफोरावहाय गुबुन गुबुन स्टेटफोरावहायसो बेफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैनि बेलायाव बेयो सोमोनांथाव आरो दासिमबो मोनायाखै। हठात फैगौ हर गेजेर हठात 12 बाजिसिम मोनानि 12 बाजिसिमावहाय आरो बेसेबां बावबावगोन बेनि खुनु अनुमान गैया। दा बेनि थाखायनो सांग्रांथिया थानांगौआ जोंहासो जेसेबां मोनगोन बारायबाय थागोन। दा बेनि बेलायावहाय नोंथांमोनाबो बुंहरनो हागौ, गोबाङानो साननो हागौ बारायनायाथ' बारायगासिनोखा नुगासिनोखा, बेखौलाय माथो गोदान बाथ्रा होननानै। गोदान बाथ्राथ' नङा, थिगैनो दङ। नाथाय नोंथांमोननि गेजेरावहाय बा जोंनि बेलायाव नोंथांमोनाबो नुगासिनो दङ जे जोंनि जानाखि सोलिनायनि थासारि, बेरामासो बारायगासिनो दङ नाथाय जोंनि सोलिनायनि जानाखि थासारि बियो खमायलांगासिनो दङ। हठात जोङो बन्द'खौ नेयै नेयै आंगायनाय बायदि मोनबाय मानसिफोरा, नाथाय बेरामा बेनिफ्राय जानगार जानानै थायाखै, बारायगासिनोसो दङ। दा बिनि थाखायनो जेसेबांनाखि जोङो सांग्रांथि थानांगौ बेखौ थानो नांगोन। जोङो बानायजों खुनु खोथा गैया, लाजिनायजों खुनु खोथा गैया। सरकारनि बिथोनफारिखौ मानिनांगोन। डिसटेन्सखौ जों गावबा गावनो खालामनानै लानांगोन, ससियेल डिसटेन्सिंखौ गावबा गाव नङाबा गुबुना थिननांलायनाय जानो नाङा। दा बिनि उनावहाय मास्क गाननाय, अदेबानि गासैबो सरकारनि बिथोनफारि हठात कर'ना भाइरासनिफ्राय जेनाखि सांग्रांथि गावबा गाव लानो हायो बेफोरखौ जोङो लाथारनो गोनां जानानै फैबाय। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बेनि गेजेरजों आरोबाव खावलायहरनाय थाबावबाय। आसा खालामो साफ्रोमबो बेबायदिनो जोङो लोगो मोनलायबाय थागोन, नोंथांमोनाबो नुलायबाय थागोन। इसोरनि अननायाव जाहाथे बेबायदि खैफोदाव जों रावबो गाब्र'नानै थाङा बेनि थाखाय आरज गाबबाय। एसेनोसै, चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोजोन्थों।